खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन गुबुन मोननै जाथायाव गसाइगाव रेलगारि जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा सासेनि गोथै देहाखौ सिनायनो हानाय जायाखै आरो गुबुन सासेनि मुङा राशिदुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगावनि रेलवे स्टेशन साखाथियावनो सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै पस्टमर्टेमनि थाखाय गोथै देहाखौ लानानै थांदों गुबुन मोनसे जाथाया सिमलटापु रेलवे गेटआव जानो मोन्दों रेलगारिनि जाब्रबथायजों रसिदुल इस्लाम मुंनि सुबुङा जिउ खहा जानो गोनां जादों 24 घन्टानि गेजेरावनो गसाइगावआव मोननै रेल जाब्रबथायजों बिथांमोन सानैया जिउ खोमानो गोनां जादों दिनैनि सानाव आसामनि माखासे जिल्लाफोराव गासैबो फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों आसाम सोरखारा बोथोर बिगियाना सांग्रांथि होनाय लेखायै जाय जिल्लायाव गोजा गाबनि सांग्रांथि होदों बेफोर जिल्लाफ्राव दिनैनि सानाव फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों जेरै नगाव हजाइ सोनाब कार्बि आंलं गलाघाट डिमा हासाव काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज बेफोर जिल्लाफोराव रेड एलार्ट अदेबानि गोजा गाबनि सांग्रांथि फोसावनाय लेखायै बेफोर जिल्लाफोराव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौनो बन्द खालामनो थाखाय फोसावदों रैमाल गिदिंनाय बारनि जाहोनाव गोबां फरायसाफोरा खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जानायखौ नोजोर होनानैनो दिनै अदेबानि 29 मेयाव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौनो बन्द खालामनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बन्द फोसावनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानि डिसिफोराबो गावगाबागावनि जिल्लायाव फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों जेरै माजुलि जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावदों नाथाय सेबाजों खुंजानाय कम्पार्टमेन्टेल आनजादा होखानाय रुटिन बायदियैनो जागोन थिग बेबायदिनो कटन इउनिभार्सिटियाबो मोनसे नटिस फोसावदों कटन इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय आन्डार ग्रेजुएट 6th सेमिस्टार एग्जाम 2024 नि 28 मेयाव जानो गोनां आनजादखौ 5 जुनाव खुंनो थांखि फोसावदों बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै सांग्रांथि होनायनि सायाव बिथा खालामनानैनो बेफोर थांखिखौ फोसावदों बङाइगाव जिल्लायावबो दिनै फरायसालि बन्द फोसावदों बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौ दिनै बन्द फोसावदों बेनि अनगायैबो बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय नावफोरखौबो सालायनायखौ दिनै बन्द खालामनो थाखाय फोसावदों चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलाव थानाय गलाफोराव सिखावनि उदखार गुबुन गुबुन गलानिफ्राय सिखावा खावनानै लांबाय रोजा रोजा रांनि मुवा बेसाद सासे आइजो गलादारनि गलानिफ्राय दखना ब्लाउज इन्दि साद्रि सेन्देल आरो बायदि बायदि गासै 1 लाखनि गोबां बेसेननि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों सिखावा जायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों गलानि बिगोमाया बेनिखायनो मुवा बेसादफोरखौ मोनफिननायाव जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो बेनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम हांख्रायहरदों गलादारा गुबुन गंसे गेलामाल गलानिफ्रायबो जाग्रा लोंग्रा बिस्किट सिगारेट फ्राय 30 निफ्राय 40 रोजासोनि मुवा बेसादखौ खावनानै लांदों सिखावा बेफोरखौ फाननानैनो नखरखौ सालायोमोन दा माबोरै सालायगोन बेखौ लानानै जिंगासिनायखौ फोरमायथिदों बेनिखायनो सिखावखौ हमनायाव जाहाथे मदद होलायो बेनि थाखाय हांख्रायहरदों हरनि समाव जेब्ला अखा आरो बार बारो बेखौ खाबु लानानैनो सिखावा बे खावनाय जाथायखौ मावदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा बे जाथायनि अनगायैबो जनायावबो साननि समावनो सिखावनि उदखार गारिनि ग्लास सिफायनानै रां लानानै थांदों सिखावा सिमेन्ट सापरि एसबि बड' एचएस स्कुलनि आजिरा मोननाय लोगो फोरोंगिरि भबेन्द्र दैमारिनिफ्राय लुथिनानै लांदों नोगोद 1 लाख रां बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला एसबिआइनिफ्राय 1 लाख रां दिहुननानै रांखौ साखा खब्रै गारिनि सिङाव दोनथ'नानै 20 मिनिटनि थाखायल' साहा लोंनो थाखाय बिथाङा थांदोंमोन बे 20 मिनिटआवनो गारिनि ग्लासखौ सिफायनानै बक्सआव दोननाय 1 लाख रांखौ लानानै थांदों सिखावा बे अफ बेंगलाव सोमजिनाय रिमाल गिदिंनाय बारा सोनाब बंग आरो बांलादेशआव गोबां गोहोम खोख्लैनायनि अनगायैबो जोंनि सा सानजा भारतआवबो गोबां गोहोम खोख्लैलांबाय रिमाल गिदिंनाय बारनि गोहोमजोंनो जोंनि सा सानजा भारतआव गासै 39 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुङानो जोखोम गोब्राबै फैनाय बारहुंखाजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोर बायसिनदों आरो माखासे जायगाफोराव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गेदेर हा गिसिगानाय जाथायफोर जादों जायजों गासै 39 सुबुंनि जिउ खहा जादों सा सानजा भारतआव थैनाय 39 नि मादाव 2 आसामाव 27 मिजोरामाव 4 नागालेन्डआव आरो मेघालयआवबो गिख्रंथाव महर लादों रिपर्टनि बायदिब्ला गोबारै बारनाय बारजों गेदेर दंफां लाइफां होसिनायनि थाखाय रायजोआव 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 27 नि गोबाङा जोखोम जादों मैयानि सानाव फुंनि समावनो ढेकियाजुलियाव गेदेर जाथाय जादों गंसे फरायसालिनि बासाव गेदेर दंफाङा गोग्लैसिनदों जायजों
बासआ गाज्रिनो गेग्रेबदों। जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। नाथाय खाफाल मोजां, बे जाथायजों रावनिबो जिउ खहा जायाखै। बासआव गासै 30 फरायसाफोर दंमोन, बेनि मादाव 7निया जोखोम जादों। जोखोम जानाय फरायसाफोरखौ देहा फाहामसालियावबो दैथायहरनाय जादों। ओजोंहाय मरिगाव दिगलबारियावबो दंफां बायसिननानै सासे फरायसानि जिउ खहा। कलेज फरायनाय फरायसा कौशिक आमेफिजों लोगोसे सासे आइजो फोरोंगिरि जयैनो अट'जों फैबाय थानाय समावनो गेदेर दंफाङा अट'आव सायाव बायसिनदों, जायजों फरायसानि जिउ खहा जादों आरो फोरोंगिरिया जोखोम जादों। पलासबारि बियाबनि राजापुखुरियावबो सासे आइजोआ दंफां बायसिनजानानै जिउ खोमानो गोनां जादों। मुङा लाबण्य कुमारी। बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगायाव गेदेर गेदेर दंफांफोरा बायसिनदों। नगावनि कटियातुलि रिंबें गुदि फरायसालियावबो फरायसाफोरखौ फोरोंबाय थानाय समावनो गेदेर दंफाङा फरायसालियाव बायसिनदों। बे जाथायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा। मरिगावआवबो गय बिफां बायसिननायनि जाहोनाव 2 सुबुंनि जोखोम जादों। दंफां लाइफां गुबुनायनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव माखासे जायगाया दैबानानि महर लादों। जेरै सिलचरजों लोगोसे आसामनि माखासे जायगाफोराव दैबानानि महर। सिलचराव थानाय मेडिकेल र'डआव बा टाउनावनो हान्थुसे दै। दैनि साजोंनो गारि मटर आरो सुबुंफोरा थांलाय फैलाय जानो गोनां जादों। दिमा हासाव जिल्लानि सिङाव थानाय हाफ्लं सिलचर लामायाव थानाय लामा आरो दालांआबो दैजों बुखारलांजाबाय, जायनि थाखाय 1 जुनसिम बे लामायाव गारि मटर खारनायखौ बन्द फोसावबाय दिमा हासाव जिल्लानि डिसिआ। खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनिफ्राय रां थगायनानै जाग्रा कान्तेश्वर बर'खौ बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा हमबाय। फोरमायथिनो गोनांदि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि खामानिफोरखौ जों नुबोगासिनो दङ। बर' हारिनि आरो समाजनि बेरेखा खामानि मावनाय, जेरै ड्राग्स फालांगि खालामनाय, देहा फालांगि खालामनाय बायदिफोरखौ हमबोगासिनो दं बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। बे खेबाव रां थगायनानै जाग्रा कान्तेश्वर बर'खौ हमबाय। माखासे सान सिगां बेरामाव गोग्लैनाय रिमिना ब्रह्म मुंनि फरायसाया समाज बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिनाय समावनो कान्तेश्वर बर' मुंनि सुबुङा गोबां रां हैगोन होननानै लब दिन्थिनानै थांलाय फैलाय खरसानि मुङाव माखासे रां बिहरग्रोदोंमोन। नाथाय रिमिना ब्रह्मआ कान्तेश्वर बर'नि बे थगायनायखौ हमदांनो मोननानै रां हराखैमोन आरो गाव रां जानो थाखायनो थगायनानै बेरामिनिफ्राय उल्थायै रां बिहरनाय जाथायखौ लानानै समाज बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनानै लादोंमोन। बेनि उनावनो गुबुन सासे बेरामि अबं मुंनि सुबुङाबो गावजों बेबायदिनो एखे जाथाय जानायखौ फोरमायथिनानै लादोंमोन आरो गासै 10,000 लांजानायखौ बिथाङा फोरमायथिदोंमन। बेनि उनावनो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गोख्रों संदाननायनि गेजेरजों रां थगायनानै जाग्रा कान्तेश्वर बर'खौ गुवाहाटीनि मालिगावनि आइडेनगावआव हाजो थिखिनिनिफ्राय हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां सुबुङा नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालिनि थागिबि। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो साख्रि होनायनि मुङाव रां थगायनानै जाबोनायजों लोगोसे खैफोदाव गोग्लैनाय बेरामिफोरनो गोबां रां मदद होनायनि लब दिन्थिनानै रां थगायनानै जाबोदोंमोन। रिमाल गिदिंनाय बारहुंखानि जाहोनाव जुब जुब अखा हानायजों आरो गुबुन गुबुन जाथायाव मिजोरामाव गासै 27 सुबुंनि जिउ खहा। मिजोरामनि राजथावनि आइजलनिफ्राय 20 किल'मिटार जानथायाव थानाय मेलटाउन ओनसोलाव थानाय अन्थाइ क्वेरियाव 13 सुबुंनि जिउ खहा। हा गिसिगानायनि थाखाय हाजों फबसिननायाव 13आ जिउ खोमानो गोनां जादों आरो 16 दासिमबो नांथानानै दङ। नांथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं, नाथाय अखा हानायनि थाखाय खामानि मावनायाव हेंथा फैदों। बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै मिजोरामाव गासै फरायसालिफोरखौबो बन्द फोसावबाय आरो मावख'आव मावग्रा मावगिरिफोरखौबो न'निफ्रायनो खामानि मावनो थाखाय बिथोन होदों। मणिपुर रायजोआवबो रिमाल गिदिंनाय बारनि गोहोम। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हाजोनि हाया गुरै जादों, जायजों जायगा जायगा हा गिसिगानाय जाथायफोर जादों। गंसे ट्राकआ खारबाय थानाय समावनो हा गिसिगानायाव ट्राकआ हाजोनिफ्राय हायाव बेलथायलांदों। बेनि अनगायैबो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव देहा फाहामसालि, फरायसालि बेफोरावबो दै हाबजोबदों, जेराव दैबानानि महर लादों। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमआ। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे 2 हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल।
नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।